खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मैया बिटिसिनि सिफ हाग्रामा महिलारिया बीर सिधु कान्हु गोसोखां खाम्फाखौ बेखेवो आरो लोगोसे बिथांमोननि मुङावनो क'क्राझाराव अडिट'रियामनिबो अन्थाइ खाम्फाखौ गायसनो। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया मैया क'क्राझारनि अमगुरियाव बीर सिधु मुर्मु आरो बीर कान्हु मुर्मु मेम'रियेल हलखौ बेखेवो आरो बीर कान्हु मुर्मु गोसोखां अडिट'रियाम हलखौबो बेखेवो। बे गोसोखां खाम्फाखौ मुंदांखा सान्ताली एबा सान्ताल उदांस्रि दावहारु बीर सिधु मुर्मु आरो बीर कान्हु मुर्मुखौ बावनाय जादों, जाय बिथांमोना ब्रिटिश फामुवारि खुंथायनि हेंथायै 1855 मायथाइनि जारिमिनारि सान्थाल बिग्रायनायखौ दैदेनदोंमोन। मोनसे गिख्रंथाव जाथाय। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द पिकनिक स्पटआव फट' सेबखांनाय समाव सासे सेंग्राया गबनानै जिउ गोमादों। उदालगुरि जिल्लानि मुंदांखा दावबायारि थावनि भैरबकुन्दआव फट' सेबखांनो नाजानाय समावनो दैयाव गबनानै सासे लाइमोना जिउ खोमाना लायो। थैनाय सुबुंखौ टंलानि थागिबि हितेश सालिहा होनना सिनायथि मोननाय जादों। खौरां मोनबावनाय जादों दि फट' लानाय समाव हितेशआ दैयाव फिस्लायनानै गोलैदोंमोन आरो दैजों बोहैखारलांजादोंमोन। चिरां जिल्लानि बिजनीआव सासे लाइमोनखौ गाग्लोबनायनि गोख्रों अजद। सासे लाइमोनखौ गाग्लोबनायनि अनगायैबो दैयाव गारहरनो हुमखि होनायनिबो अजद दिखांदों। अजद थिखारनाय बायदिब्ला बिजनी कावाटिका गामिनि थागिबि बारग' एमएलए अजय कुमार रायनि मददगिरि सन्दीप बिश्वासआ समबारनि मोनाबिलि समाव बाजारनिफ्राय न' फारसे थांबाय थानाय समाव कावाटिकानि दुनाली दैनि दलं सायाव सुनील बिश्वास मुंनि सुबुङा गाग्लोबो आरो दैयाव गारहरनायनिबो हुमखि होयो। सन्दीप बिश्वासआ मिथिहोनाय बायदिब्ला सुनील बिश्वासआ बिजनी आनन्द बाजारनि थागिबि। खौरांगिरिनि सिगाङाव सन्दीप बिश्वासआ मिथिहोनाय बायदिब्ला सुनील बिश्वासआ बिजनी एमएलए अरुप कुमार देनि आंगो मददगिरि। एरैहाय बे जाथायखौ सोंखारिनानै दायनिगिरिनि हेंथायै गोख्रों आयेनारि साजा होनो खावलायदों बारग' एमएलए अजय कुमार रायआ। बे जाथायनि सायाव बिजनी थानायाव मोनसे गसर थिसननाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। थाखो 8 फरायसुलिनो गाज्रि भिडिअ दिन्थिनानै गाज्रि इसारा होग्रा इ-रिक्सा सालायग्राया हमजाबाय। मुगैथाव आखुनि मानिक आली मुंनि इ-रिक्सा सालायग्राया गोबाव समनिफ्राय फरायसुलिखौ फरायसालियाव लांलाय लाबोलाय खालामबोदोंमोन। गासैबो बाथ्राखौ हिन्जावसाया न'आव खिन्थायो आरो उनाव सोलो बाहायना इ-रिक्सा सालायग्राखौ फिन खालामफिननाय समाव फोरमानजों लोगोसे हिन्जावसानि बिफाया हमनो हायो। जाथाया जादों अभयापुरियाव। गनायथि गैयै दंफां हाखावग्रा मिलनि हेंथायै गोख्रों राहा बिफाननि दंफां हाखावग्रा मिलखौ थाबैनो बन्द खालामनांगोन। बाथ्राखौ बुंदों जयन्त मल्ल बरुवाया। मैयानिफ्राय गनायथि गैयै दंफां हाखावग्रा मिलनि हेंथायै सिग्रोमनाया सोलिदों। गिबि मन्थ्रिनि बिथोन बादियै मैया हाग्रा बिफाननि मावख'गिरिखौ गनायथि गैयै दंफां मिलखौ हमनानै बन्द खालामनायनि बिथोन होदों जयन्त मल्ल बरुवा, जाय हाग्रा बिफाननि मन्थ्रि। क'क्राझारनि श्रीरामपुराव मा 12 मोसौजों लोगोसे 2 मोसौ सिखाव हमदों। लोगोसे पुलिसा मोसौ सिखाव खालामनायाव लांलाय लाबोलाय खालामग्रा गारिखौबो जब्द खालामो। क'क्राझार जिल्लानि श्रीरामपुराव मोनसे अपारेशननि समाव पुलिसा मा 12 मोसौ जब्द खालामनायनि उनाव 2 दायनिगिरि आरो मोसौ जगायग्राफोरखौ हमनो हायो। मोसौफोरखौ AS01 UC 6739 नम्बर थानाय गंसे गारियाव लानानै थांगासिनो दंमोन। हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ रकिबुल इस्लाम आरो मेहबुब आली होनना मिथिनाय जादों। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला मोसौफोरखौ बिहारनिफ्राय बरपेटासिम आयेन बेरेखायै बारहोनाय जादोंमोन। गारि आरो मोसौफोरखौ जब्द खालामनाय जादों आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। तिनिसुकियायाव आलफा आइनि 2 केडारखौ हमदों, जेराव थांनाय बावैसो सान सिगाङाव आलफा आइनि 2 केडारखौ हमनायजों लोगोसे हाथियारबो बोखांनो हादों। तिनिसुकिया पुलिसा मिरु एजेन्सिफोरनि हेफाजाबजों शुक्रबाराव जागुनाव मोनसे इन्टेलिजेन्सनि गेजेरजों जानाय अपारेशनाव आलफा आइनि 2 केडारखौ हमनो हादोंमोन। हमजानाय सुबुंखौ असम उर्फे हुमेनज्योति बर'आ 27 बोसोर बैसोनि मनज असम उर्फे पापु मरान 30 बोसोर बैसोनि होनना सिनायथिनाय जादोंमोन। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला बिसोर तिनिसुकिया सोहोराव नोगोरारिफोरनि सायाव जेरै-मेरै गाग्लोबनो नागिरगासिनो दंमोन। रैखाथि हानजाया गासै बिथांमोननिफ्राय 2 AK-56 राइफल, 172 राउन्ड गुलि, 2 हेन्ड ग्रेनेड, मुलि, सिरिन्ज, अपियइड
जाग्रा मुवा जगायनाय, बेकपेक आरो गुबुन गुबुन दावहायाव बाहायनाय मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनो हायो आरो बे जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। बेनि सायाव नायबिजिरनाया आरोबाव सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोनदों। भारतनि थाखाय मोनसे मोजां खौरां। 2028 मायथाइनि लस एन्जेलिस अलिम्पिकनि थाखाय हिनजावसाफोरनि क्रिकेट हानजाया क्वालिफाइ जाबाय। मख'नो गोनां बाथ्रा दि भारतनि आइजो क्रिकेट हानजाया सोलिफुबाय थानाय आइजो T20 बुहुम कापनि सेमिफाइनालाव सौहैनो हायैनि थाखाय अलिम्पिक जायगा आवग्रिनो हानाया गोग्गाथावना। भारतनि अनगायैबो खोला आफ्रिका, ग्रेट ब्रिटेन आरो अस्ट्रेलियाया अलिम्पिकनि थाखाय क्वालिफाइ जाबाय। फारसेथिं अलिम्पिकनि थाखाय क्वालिफाइ जानाया भारतनि आइजो क्रिकेट हानजा आरो हादोरनि क्रिकेट मोजां मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। हरमनप्रीत कौरनि हानजाया दा लस एन्जेलिसआव मेडेल देरहानानै जारिमिन सोरजिनो थांखि लागोन। 1900 मायथाइनि पेरिस अलिम्पिकनि उनाव 128 बोसोरनि उनाव भारतारि आइजो क्रिकेट टीमा अलिम्पिकआव फैफिनगोन। समबारखालि इन्टारनेशनेल अलिम्पिक कमिटि थामहिनबा IOC नि मावफुं आफादा 2028 मायथाइनि लस एन्जेलिस अलिम्पिकनि थाखाय क्रिकेटनि क्वालिफिकेशनखौ थि खालामनायखौ गनायथि होयो। क'क्राझार जोबथेसालियाव सासे दायनिगिरिनि जिउ खहा। दिनै फुंबिलि समाव जिउ गोमानाय दायनिगिरिखौ रबिन्द्र चन्द्र नाग होननानै सिनायथिनाय जादों, जायखौ चिरां जिल्लानि काजलगाव पुलिस थानानि सिङाव थानाय दालिगावनि नंखाय डक्टर महरै हमनाय जादोंमोन। 25 जुनखालि आसाम काउन्सिल अफ मेडिकेल रेजिस्ट्रेशनआ होनाय FIR नि सायाव बिथा खालामनानै काजलगाव पुलिसआ नंखाय डक्टर रबिन चन्द्र नागखौ दालिगावनिफ्राय खादोंमोन। बै सानखालिनो काजलगाव पुलिस थानानि पुलिसआ रबिन चन्द्र नागखौ काजलगावनि जिल्ला आरो सिजन बिजिरसालिनि बिजिरसालियाव हाजिर खालामो आरो बिजिरसालिया रबिन चन्द्र नागखौ जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला दिनै फुंनि समाव क'क्राझार जोबथेसालिनि सिङाव थानाय समाव बिथांखौ जोबथेसालिनि बिबानगिरिया गोब्राब हालोदाव क'क्राझार मेडिकेल कलेज एबा देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन, नाथाय दिनै फुंबिलि 7:30 रिंगायाव बिथाङा जिउ गोमायो। जों मिथिगौ थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो आसामाव गोबां गाज्रि फालांगिरि खालामनाय सुबुंफोरनि फारसे गोख्रों नोजोर लाखिबोबाय थादों। बेबादिनो BTC जों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायाव थानाय इउनिसेक्स सेलुनफोराव गाज्रि फालांगिरि खालामनाय सुबुंफोरखौ हमनानै आयेननि गेजेरजों पुलिस बिफाना गावसोरनि आवथायाव लादों। बेबादिनो आरोबाव बावैसो सान सिगां पुलिसनि अपारेशनाव काछार पुलिसआ मोननै पार्लारनिफ्राय सोलिनाय सेक्स रेकेटखौ हमनो हादों, जेराव सा 28 सन्देह गोनां देहा फालांगिरियाव लोब्बा गोनां सुबुंफोरखौ सोंथि खालामनो थाखाय एरेस्ट खालामनाय जादों, जेराव काछार पुलिसनि गेजेरजों सिलचराव मोननै मासाव इसिङारि गाज्रि फालांगिरि मावग्रा सा 28 लाइमोन सिख्ला आरो आइजोफोरखौ एरेस्ट खालामदों। पुलिसआ बे अपारेशननि आन्दोआव सुबुं लांखारनाय रेकेटनि सन्देह खालामदों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव काछारनि SP रजत पाल बिथाङा बुङो दि पुलिसआ बृहस्पतिबारनि मोनायाव टाउननि गंनै मासाज पार्लाराव सिग्रोमदोंमोन आरो आइजोफोरखौ हमनो हायो। आरोबाव सन्देह खालामनाय जादों दि गुबुन गुबुन जायगायाव सन्देह गोनां सुबुंफोरा दंबावो होनना SP बिथाङा बुंदों। साननि समावनो सिखाव खावनाय जाथाय। दिकियाजुलि पान्जाब नेशनेल बेंकनिफ्राय 1,80,000 रां बख'दोंमोन अनन्त दैमारि मुंनि सासे सुबुङा। रांखौ बख'खांनानै स्कुटिनि डेकियाव फैसाखौ सोनानै दोनथ'नानै माखासे जाहोननि थाखाय बबेयावबा थांनाय समावनो खमैबो 10 आरो 15 मिनिटसो समावनो माखासे सिखावफोरा बिथांनि स्कुटिनि डेकिखौ बोखावनानै फैसाखौ बरननानै लानानै थाङो। बेराफारसेथिं अनन्त दैमारिया रांखौ बेंकनिफ्राय बख'नानै स्कुटिनि डेकियाव फैसाखौ सोना दोनना नांजाबनानै थानाय गंसे हार्डवेयर दखानाव दरजानि मोननैसो माल लानो हाबदोंमोन। बे माल लानायावनो 10 आरो 15 मिनिटसोल' जानाय समावनो बेयावनो बे जाथाया सोमजियो। रां खावनाय जाथाया CCTV फुटेजाव सेबखांजादों। देहायानो दोहोन, खौरांगिरिफोरखौ बेसेन लायालासे सावस्रि बादा खुंदों। KMCHआ साफ्रोमबो खौरां बुथुमनायाव मुखुब नांथाबना थानायनि उनाव खौरांगिरिफ्रा दिनै बेराम जानायनि उनाव
चिकित्सा लानायनि सायाव बेराम जानायनि सिगां गावनि देहायाव माबाफोर बेरामनि लैखोनफोर जादों नामा? बे बिथिंखौ नोजोर बोनानै क'क्राझार मेडिकेल कलेज देहा फाहामसालि KMCH आरो हन्स फाउन्डेशनआ क'क्राझार प्रेस क्लाबाव बेसेन लायालासे सावस्रि बादा हेल्थ केम्प खुंदों। खौरांगिरिफोरनि बेसेन नाङि सावस्रि बादाखौ बेखेवना होदों BTCनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारिया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।